Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि DSP ब्लग YouTube चेनेलाव फिन खनसे बयखौ बरायनाय बावनाय थालायबाय लोगोफोर स' दायो हरनि माने डिनारखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना स' आं ब्लग लानो सानदोंमोन खिन्थु दिनै लाइन गैयामोन आरोना लाइनानो गैखायामोन ओमफ्राय बिदिनो थांलाय फैलाय जोबोद दा आं जानाय टाइमावबो थांनो बानाय मा थिग गेरेन्टि गैया जेबो होमबाबो दिनै जानोसै आरोना जेबो ब्लग बानायनो मोनाखै रुमाव थानानै बरिं मा खालामो मा मागोन हारसिंनो जेनेबा जेबो कन्टेन्ट मोना जायोना थ' ओंखायनो नोंथांमोनजों आं दिनै जानायखौनो शेयार खालामनो सानबाय थ' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो जानायाव मा दोङो होनबाथाय आं नोंथांमोननो देखायनि र' नाय मा दोङो स्पेसियेल दिनै एनका जानो लुगैदोंमोन आं स' जानो लुगैनानै आं दिनै हारसिंनो बानायनानै जानायदों आरोना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो स' गाइस नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरोना स' आं नोंथांमोननो जानायखौ देखायनि र' मा मा दोङो स' नै मा बियो मैथा बांगालजों अमा बेदर खारै संदों खारै थाव बिदिनो माबा माबि संला जोब्बाय ओमफ्राय नै अमा भाजा दङ आरोना इथिं आं हारसिं नालाय स' आं दसेल' लाबोखादो ओमफ्राय एसे एवबाय एवनानै ओमफ्राय दानियाव दरनैसो माने दरब्रै आठ पिससो मेजेमखौ होदो आरोना आंनियाव गोथाव जानो थाखाय थ' नायलांबाय थादो नोंथांमोना ओमफ्राय ओंखाम बे सामब्राम गरनै बानलु दं ओमफ्राय लानोसै आं दे नायलांबाय थादो होमबा ना स' बिदिब्ला आङो जानोसै आरोना सावबिन दिननो नामा र' स' जानोसै आरोना गाइस नायलांबाय थादो ओमफ्राय नै इथिजाय आङो लेमन थुख्रासे लादो ओमफ्राय नै बानलु गब्रा ओमफ्राय साना चलो स्टार्ट करते हैं गाइस है बारंगा पर चला बाटा जिसका ये पोपरो सा बांगा देंदा जाना इसे रेदा हाबला है जगह गया परोठा ओंख्रिफोरा मा गोथाव जादों जानाय नोंथांमोनाबो अमा नोंथांमोना आंखौ ओरैनो बुंदो साननाङा आं गोथाव संनो रोंखागौ खिन्थु आं सङा मालाबा आं अमा गिदिर पिस मोननो मोननै माने गिदिर पिस लानानै आं नोंथांमोननो जानाय देखायग्रा मुगबां सामब्राम माने मैथा गोखैबो गोखाबो जादों नका टेस्टि आरो माने मैगंखौ बांद्राय रोसि बानायाखै आरोना आङो Hai मानो एफा गोथाव जादों जेन'बा जानो लुगैयाबा मालाय गोथाव मोनजादों खोमा गाइस माने आं न'आव मालाबानिफ्रायनो जानो नागिरबाय थादों अमा बेदर बयलार हरलाबो
오늘 진짜 가량 하시면 kali ini umat saya gitu loh. Kering itu kan sana nanya. 오늘도 장난 레벨이다. 이거 진짜 잘. Hay bé là lại đã 5 minutes thôi đấy. Người làm lại đi lấy đồ xịn nhiều nữa ăn khác của lại để biết cứ rồi là xin. Bisa ba mà ra lấy. Mà này gặp bên này giống tương nhỉ? Phải lấy nó thắc là cái chân thẳng bây giờ không được. Phốt đây nó làm mà ra rồi. Bộ này sorry điều lấy nó thay à dừng như rong nhiều bạn lấy nó thay bây giờ phải thẳng là mình. đây xuống đây của ngon cái được. Má bông nữa. 많이 타서 얘가
done finished donut tabac बेखौ दोनसै आं गाबोन कलेज थांबा जालांनांगोन ना अमायावबो माबायावबो ओंख्रियावबो होदो नालाय ओंखायनो माबा माने जानाया बाय माबा जाबाय होमबाबो गोथाव जादों आरोना जाबाय आं दोखो स' जाबाय आरोना जागाय जाखांबाय स' माबायदि नांखो नोंथांमोना लुगैफादों लुगैफायासै आंनो खोन्थाहरदो स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसैमोन आं माने माने ब्लग लाबोनो इच्छा गैया आरोना थ' मायावबा बेरायनो थांना ब्लग लाबोनो सानबाय थादों आं थ' एग्जाम दा जाबाय थादों नालाय स' एग्जाम जाबाबो एग्जामनि गेजेरावनो थांनो हानाय दे मालाबाफोर जियानो जा थांगोन आरोना गाइस जिखुनु जियानो जा बगामाथि ग्रासलेण्ड माबा माबि नावकाता माबा माबि जेराव हायो बेयावनो थांगोन आरोना गाइस थ' माने इसा बेरायनो थांनाय मोनसे ब्लग लाबोनो सानबाय थादों आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन थ' दिनैनि भिडिअ बुंनो रोंला दिनैनि भिडिअ बेखिनियानोसैमोन थ' नोंथांमोना भिडिअखौ मोजां नांदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो चेनेलखौ दानासो साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै बेलफोरखौ खालदां खुदां बुनानै हो बेखिनियाल'सो दोङो नङा होमबा इउटुबाव आरोलाय मा दोङो बेखिनिखौल'सो खालामनो हायो साबस्क्राइब खालाम बेलफोरखौ बुला जुना हो टांटिंनो गावनो मन्दिरनि घन्टा दामनाय बायदि खलदं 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 स' बाय बाय गाइस